मोनसे खोथाया जाहैदों बे राजु नार्जारी इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बिथाङा जि खोथाखौ बुंदों मोनसे जोंनि गेजेराव माने मानसिफोरखौ बिथांमोना नंखाय आरो जिबायदि मेसेज होनो नागिरदों बे बुस्थुआ गावसोरनो फोरमान खालामदों आरो जोङो नुदों बिथाङा मा बुंनो नागिरदों आरो मारै फोरमायनो नागिरदों जों बारा स्पष्ट नङा अब्लाबो जों बिथांनि बुंनायनि बाथ्रा जों बुंनो हादों 17 बोसोराव बिथांमोना बिपिएफआव मा मावखो बे खोथाखौ बिथांमोना सोंबाय थायो आरो 17 बोसोराव मा मावखो होननायखौ बिथांमोना लाजिनांसिगौ सोंनो बिपिएफआ दिनै 17 बोसोराव मा मावदों होननायनि सायाव बिथांमोना लाजिनांगौ आरो बिथांमोना बबे जायगायाव थानानै दिनै बिटिसिखौ सालायबाय थादों बिथांमोना दिनै गोदानै तामुलपुर डिस्ट्रिक्ट जानायजों जोंहा बिटिसिआव गासै मोनबा जिल्ला जाबाय बिथांमोना डिसिखौ जे गावनि आखायाव लानानै सालायनो हादों होननानै बुंदों बबेखौ हादों बिथांमोना दिनै जोङो सासे एमसिएलए जेरैबायदि रेसपन्स मोननांगौ रायजोनि समस्याफोरखौ लानानै जों जेब्ला खोथाफोरखौ बुंहैयो बिथांमोना गुरुत्व होआ आरो गुरुत्व होआ जायनि बेलायाव दिनै बिटिसिनि माखासे खामानि दामानिखौ लानानै दिनै बिथांमोना मनिटरिं खालामनायनि खोथा बुंदों सुपारभाइज खालामनायनि खोथा बुंदों दिनै बिथांमोना एक्सुअलि गावसोर हसाखै डिसिखौ कन्ट्रलाव लाखिनो हामादों नामा बे आं बुंनाय खोथा नङा जायफोर बिटिसिआव सेक्रेटारिफोर दङ जायफोर बिटिसिआव अफिसार्सफोर दङ जायफोर डिस्ट्रिक्ट लेभेलाव दिनै अफिसारफोर दं बिथांमोनानो बुंदों सिगांनि बिटिसि दिनाव बिथांमोना जि धरनाव मोजाङै खामानि मावनो हायोमोन माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौनो बुं माखासे अफिसियेलि खामानियानो बुं गासिबो दिनै बिथांमोना उल्थायै डिसिनियाव थांनो गोनां जादों दा नुदों डिसिआ दिनै कनस्टिटिउसनेलि बिथांमोननो माला नटिफिकेसन दिखांनानै दिनै बिटिसिनि सिङाव दिनै कन्ट्रलाव दं होननानै बिथांमोना बुंनो हाबाय थागोन सोरखौ बिथांमोना माने थगायना दोननो नागिरदों बिसोर नोजोर ना नंखायनो जों नुदों बिथांमोना गावसोरनो आन्दायदों रायजो राजाखौ दिनै आन्दायहोनो नागिरदों कमप्लिटलि बिथांमोननि नैबे 3 बोसोर बिथांमोना बारबाय दा 4 बोसोराव आगान होबाय बे बिथांमोना फेइलर बिथांमोना जेबो मावनो हायाखै आरो बे बिटिआर सुक्तियाव फैनाय दफाफोरखौ बिथांमोना जेरैबायदि मावफुंनांगौमोन मावफुंनो हायाखै नंखायनो आं खावलायदों जितु नोंथांमोना जि खोथा होदों जि बुंदों बेखौ 17 बोसोरनि खोथाखौ बुंबाय थायालासिनो नोंथांमोना जि खामानि मावनो थाखाय दिनै आखायाव लादों दिनै माने बिटिआरनि सुक्तियाव मोनफा मोनफा दफाफोरखौ नोंथांमोना रुपायन खालामनानै देखाय अब्लासो मानसिफ्रा गनायगोन खोथा बुंनायजों नङा डिसिखौ नोंथांमोना आखायाव लानो हादों होनना बुंदों बबे जुक्तिजों माला नटिफिकेसन दिहुननानै नोंथांमोना लानो हाखो बेखौ जों नोजोर होगोन नोंथांमोना बुंबाय थादों 16था डिपार्टमेन्टखौ दिनै जों बुंबाय थादों जे आसाम सरकारा दिनै डिसिनि जुगिदि बेखौ माने कन्ट्रल खालायदों 16थाखौल' मानो होदों नोंथांमोना जुदि 16थाखौ होआलासिनो जोंनि बिटिसिआव बेसेबां ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै दिनै बिटिसिआव हरदोंमोन बे ट्रेन्सफार साबजेक्टखौ दिनै माने 16थाखौ दिनै बासि डिसिनो दिनै माने गथायदों बे गिदिर खोथा ना नंखायनो दिनै बुंदों डिसिखौ नोंथांमोना कन्ट्रल खालामनो हादोंना डिसिजों नोंथांमोना कन्ट्रल खालामजादों आंनि नोजोरावथ' डिसिजोंसो नोंथांमोना कन्ट्रल खालामजादों मानोना दिनै जों मोनफ्रोमबो खामानिखौ जों नुदों डिसिनि जुगिदि नोंथांमोना मावनो थांनायाव गल जागासिनो दङ जोंनि नोजोराव स्पष्ट रायजो राजाफोरनि नोजोराव स्पष्ट जायफोर दिनै बिउरोक्रेसिफोर बिथांमोना बुंदों जोंनि गोहो जोंनि खेमथा सिक्सिडेलनि जितु सेल्फ अट'नमिया दिनै नोंथांमोना जे नस्थ' खालामबाय बे रोखा आरो बेथ' बिराद दुखुनांथावना बाथ्रा बिथांमोना दिनै बुंनो नागिरो सक्तिनि गेजेरजों सासेबो दिनै जेराव थानाङा गजोबगोन होननानै बुंदों रन्जन दैमारि बिथांखौबो माने उदां अख्राङाव फैनानै मोजां खामानि मावनो हागोन बिथांमोना बुंदोंमोन दिनै बेनोथ' फोरमान ना दिनै सक्ति जानाया खै बोसोर जाखो सक्ति जानाया दिनै 4 बोसोर जाबाय 2020आवनो जादों अब्ला नोंथांमोना नोजोर होदो बिथांमोना थगायदों ना बिथांमोना थगायाखै दिनै रन्जन दैमारिल' नङा बेजों लोगोसे गोबां एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै एनआइए नांनानै दिनै बिथांमोना फास्ट ट्रेक कर्टआव दिनै बिथांमोना फासिनानै दंबाय थायो आरो जिबायदि धरनाव बिथांमोनखौ दिनै माने साजा होनो नागिरदों बिराद दुखुनांथावना नंखायनो जोङो बिथांमोनखौ बुंदों नोंथांमोना हस्साके जुदि रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोर दिनै जेलाव दङ बिथांमोनखौ बख'नायनि मोनसे इनिसियेटिभ लादोंना लायाखै जोंहाथ' सन्देह जादों जोङो एसेम्ब्लिनि जुगिदि सोंदों जों बुंदों दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनै नोंथांमोना गोसो जानानै बुंफ्लायो ना हस्साके दिनै मावनो रोङै बा मावनो हायिनि थाखाय नोंथांमोना बेखौ बुंमारदों दिनै जों नुदों जे नोंथांमोना दिनै रन्जन दैमारिल' नङा दिनै जायफोर दिनै फ्रि दङ गोबां एनडिएफबिनि सेंग्राफ्रा जों 90% 95% दिनै एनडिएफबिनि सेंग्राफ्रा केस गैयै रावबो गैया प्राय भाग दिनै हाइनास केस नन हाइनास केसानो गैया अब्ला नोंथांमोना जुदि हाइनास आरो नन हाइनासखौ जुदि माने बिसार खालायोब्ला मोननै पार्टआव जुदि बोखावनानै नायोब्ला एनडिएफबिनि सेंग्राफ्रा रावबोथ' माने नन हाइनास गैया गासिबो हाइनास गोजा
अब्लाथ' रावबो बारग'नाय नङा नंखायनो दिनै नोंथांमोना जि खोथा बुंदों बे गासिबो मिसा खोथा सोंनानै नाहै नोंथांमोना एनडिएफबिनि सेंग्राफोराव सोंनानै नाहै दिनैसिमबो एनडिएफबिनि सेंग्राफोरनियाव कर्टनिफ्राय नटिस फैबाय थादों हियारिं जानो थाखाय दा सम आरो बिथांमोना दिनै टाइमखौ नायनानै दिनै गावनि समखौ गारनानैब्लाबो दिनै कर्टआव गावनि थाखा फैसा गारनानैबो दिनै बिथांमोना कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादों अब्ला बे सुक्तिजों नोंथांमोना मा फोरमायनो नागिरदों नंखायनो जों बारे बारे बुंबाय थादों नोंथांमोना प्रत्येक मिथिङाव बुङो जे एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनै रावबो माने फ्रि जाबाय शान्ति जाबाय गोजोन फैबाय होननानै जों शान्ति आरो गोजोननि बिरोधि नङा शान्ति आरो गोजोनखौ गोरोबनानै दिनै एनडिएफआ सुक्ति खालायदों खिन्थु दिनै शान्ति आरो गोजोननि नामाव दिनै गासिबो जुदि कर्टआव जुदि हाजिर जाहैबाय थानो गोनां जायोब्ला जेलाव जुदि थानानै दिनै गावनि गथ' गथायजों जुदि गोजानाव थानो गोनां जायोब्ला एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै गासिबो हाजिरा मुजिरा मावनानै दिनै लेबार मावनानै न' बां गारनानै दिनै मुम्बाइ दिनै नोङो चेन्नाइ बेंगलराव जुदि हाजिरा मावना थानांगौ जायोब्ला दिनै नोंथांमोना बे सुक्तिनि गेजेरजों जायफोर दिनै बेहाय दङ नोंथांमोनाल' आलो गोजोन रायजो जाबाथ' जानाय नङाना नंखायनो जों नुदों नोंथांमोना जि बाथ्राखौ बुंदों गासिबो थगायजोबनाय बे समाव बेरखांगोन नंखायनो जोंनि नोजोराव नोंथांमोनखौ जों खावलायदों सरकारखौ नोंथांमोननि मोजां खुंजानायखौ जों लुगैदों नोंथांमोनखौ पावार लानानै दिनै जों बिटिसिखौ सालायजानो लुगैदों खिन्थु जोंनि नोजोराव नोंथांमोना जे बिटिसिनि केम'दा गोहोखौ सोरनिबा आखायाव गथायनानै गावसोर सारेन्डार जानानै गभर्नमेन्ट सालायबाय थानायखौसो जों नुदों आरो नङा दाथ' जोङो ससियेल मिडियाआव नुबाय थादों बिथांमोननि मोनफ्रोमबो मिटिङाव जों नुदों जे बिथांमोना जे गावसोर सारेन्डार जानानै जे गभर्नमेन्ट सालायदों दिनै नोंथांमोना नोजोर होबानो जाबाय बिजेपिआ मा बुंदों बिजेपिआ इउपिपिखौ बारा इम्पर्टेन्ट खालायाखै खिन्थु बिजेपिआ दिनै गावसोर निजा बबिया गावसिनि सिम्बलाव गेलेनानै दिनै सेन्ट्रेलाव बिथांमोना सरकार दानायनि सिन्था खालामबाय थादों आरो बेखौनो लानानै दिनै बिथांमोना बुंबाय थादों खिन्थु दिनै इउपिपिआ मा खालामदों बिथांमोनजों हान्थु खरायनानै सिथाबनानै दिनै खामानि मावनो नागिरदों